जोबोद गोजोनथाव खौरां दिनैनि बे बामोनगाव ओनसोलाव जे सेपारेट बयज आरो गर्ल्सनि दिनैहाय मोनसे सेन्ट्रेलि अनारेबल इउनियन मिनिस्टार अफ एजुकेशन धर्मेन्द्र प्रधान बिथाङा दिनैहाय मोनसे आसनि गेजेरजों दिनै अभारअल इन्डियायाव फोसावदों। दा बे मोनसे आसनिया दिनै बामोनगावआवहाय दिनैहाय गोग्लैदों। दा बेखौ आं बरायदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनो आंनिनो हम समस्ति बा प्राइमारि हिसाबै दिनै बेवहाय आं बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बे आसनिया मोजाङै मावफुंजागोन, जेरावहाय जि स्कुलावहाय गोनांथि दंमोन थानाय जानायनि बेखौहाय दिनै सिन्था खालामनानै सेन्ट्रेलि जेनोखि मोनसे मिशनजों दिनैहाय फोसावदों बेखौ जोङो बरायदों आरो लकेलि जानानै गार्जेन जानानै आं बिथांखौ धन्यबाद होदों आरो दिनैनो बेखौ बेखेवनाय जागोन। बे मिशनखौ दिनैनो भिडिअ भिजुवेलनि गेजेरजों दिनै अभारअल दिनै बेखौहाय बेखेवनाय जागोन। नोंथांनि समस्तियाव मोनबेसे फरायसालिफोरखौ मोननो हादों? बेखौ आं एटलिस्ट दासिमाव आं मोनब्रैसिमखौ आं नलेजाव दङ, हयथ' बिनि बांसिनबो जानो हागौ। बेखौहाय आं धन्य भाबै आं मिथिथ'वाखै, दा बावैसोनि उनावहाय मिथिगोन। न'आथ' खुब मोजां जागोन, जेराव हस्टेल होननानै बुङोब्लाथ' इनफ्रास्ट्राक्चार गिदिरानो आरो बयज गार्ल्स बे सेपारेट जागोन आरो जोंहा जथेस्थ' हायाबो दङ, बेनि थाखाय एलटमेन्टबो जाबाय आरो दंखायो, स्कुल नामै दंखायो हिसाबै आं सान्दों बेयो जोबोद मोजां। जेरैबायदि फेसिलिटि थानांगौ बेबायदि फेसिलिटि थाजोबगोन बे।